नोंनिया बो जे गरना खाइजों बो दिननि 10 तारिख 10 तारिख ना साबो खाइफाय साइदोंमोन साबो खाइगावले साइमानिया माने अंको बुफाइमान खानाखै ओंखायनो जों खाइ थांलायगा अच्छा आथिसि बो पार्टी रख खालाय साइदोंमोन दिबरा मथानि बरं खाइगाना सुनखे तो दाबरा खाइयो आनि बुसाके मेम्बार सेलेक्टेड मेम्बार ता गेनरनि नकनि मानै खनिराव ताम ताम खालाय जाका बो जतन सुबाइसि जाका खादो सुकेस्र आलनार गेताइ गद्रेज गेताइ आलना गेताइ बाइट बुआनि आसो दामनि माने कस्त कस्त के आजि खाइजामानि आनि बुसाइ बेबसा खाइमानि रां 60,000 700 बुमालिया कस्त कस्त के आजि जाय दंलायो ते ताम ताम रां रखे बसो लांजाखा रां 60,000 700 60,000 बेबसा खाइ रां खाथिगोन मानता बेबसा खाइयो दांके ताबक नरक ताम सानामुसुं सिनि तिब्रा हास्तेनि जत सिन तिब्रा सारं माने नरक ताम नायाबो ताबक नरक ताम मुसुं जों मायु तां गोतां तंनानि मुसुंगो गाकाय जों तो तिब्रा सा जत थानजाय तंनानि नांगो तां गोसां अब हाइकिं गाकाय चालाया जस पार्टी फान खलाइतुं अम हाइरक नायता जाते कुनु जागा राव ते आम हाइरक कुनु पार्टी मुंता पार्टी थुं अम हाइरक नायता हामाय ते कैसा कक कसाना मुसुं ओ जे जारा सिनि नुकुंनि खटि परन्द ताबो मारे मानो मामाया बु साइमिया बो पार्टी खाय तम खाय हां बो पार्टी खाय है नबो खायमानि तिब्रा माथानो खायो आमकान साइमान तिब्रा माथानि जल खायनाय सिनि दाबरा तो खाइया कुनु दुश्मन बुया बुनि तेल व्यवसाय खाइमानि पाइ 10,000 मतन नाहार मानि पालिबो पालिखलांखा